दिनै जोङो हरखाब बे प्रेस मिटखौ लानायनि जाहोनानो जादों फैबाय थानाय 5 जुलाइ खालि सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जोंहा मिरु बिसानि बिबान सोलाय सोल' मोनसे हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिखौ जोंनि सनितपुर जिल्ला बिसानो मिरु बिसाया बिथोन हरदों दे नैबे बिबान मिरुनि बिबान सोलाय सोल'नि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोंनि सनितपुर जिल्ला बिसानो मोनसे बिबान हरदों। बे बिबानखौ जों खोब जोंनि सनितपुर जिल्लानि गासै जोंनि सावथुन मुलुगनि जे बिसाजों जड़ित जानाय जाय बिथांमोना बिबान लानानै खामानि मावगासिनो दं खोब गोसो गुदुङै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो लादों। 8 रिंगायाव जोंहा फिरफिला बिरहोनाय दङ। जोंहा फिरफिला बिरहोगोन जोंनिनो मिरु बिसानिनो आफादगिरि बिथां सारा आरो लोगोसेनो जोंखौ बे सिनेमा एबा सावथुन मुलुगाव दिनैसिम बे जि परिबेसखौ लाबोनानै होफैबाय जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बै रुंसारि बिथांमोनखौ जों गोसोखांनानै बिबार बावनायनि हाबाफारि दं। बे बिबार बावनाय हाबाफारियाव जोंनिनो आसामनिनो केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथां सारा बिबार बावजेनगोन। लोगोसेनो बिनि उनाव जोंहा ब्रेकफास्ट दङ आरो बिनि उनावनो जोंहा CWC मोनसे मेल दङ। बिनि उनाव जों लान्च आरो ओमफ्राय बिनि उनाव डेलिगेट। बे हाबाफारियाव जोंनि गासैबो बिसानि अल आसाम गासैबो जेसेबां डिस्ट्रिक्ट दङ गासैबो डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफ्रा गासै 300नि बांसिन थान्दैफोरा बे मेलाव बाहागो लाफैगोन। लोगोसेनो नोंथांमोनखौ जों खोब खुसियै फोरमायनो लुबैदों जोङो जानाय लोंनायनिफ्राय लानानै जि बेबस्था जानांगौ मानोना गोजान गोजाननिफ्राय फैगोन बिथांमोनखौ जों जाबायदि रिसिभ खालामनांगौ बेबायदि लाहार फाहार खालामनानै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जों जाफुंजासिम जों बे खामानिखौ मावनो आखायाव लाबाय। गतिके जोंनि डिस्ट्रिक्टनि जायफोर सावथुन मुलुगाव बाहागो लानानै दासिम खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ मिन्थिनाय मिन्थियै बिथांमोनखौबो जों बे मेलाव बाहागो लाफैनो लोगोसे जोंनि अल आसामनि जायफ्रा डिस्ट्रिक्ट वाइसआव फैगोन एबा खबर मोनै बिथाङा गावबागाव डिस्ट्रिक्टआव जोंहा आफादगिरि नेहाथारि दं बिथांमोनजों जगाजग खालामनानै जोंनि बे सनितपुराव ढेकियाजुलि शहीद बे कनफारेन्स हलाव जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय जादों जाहाथे बिथांमोना बे डिस्ट्रिक्ट वाइज खबर लालायनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो बयबो गोसो गुदुङै फैयो। जों बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननि बे जोहैनो। गतिके जों आसा फारियो जों मोजाङै मोजां जाहाथे बे हाबाफारिखौ खुंफुंनो हायो। गाहायै जोंहा जोंनिनो ढेकियाजुलि समस्तिनिनो MLA दायो केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल सार लोगोसे महेश्वर बसुमतारी जोंनिनो कालसार BTCनि बिथांमोना बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनिनो खाथि खालानि एसे मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनखौ जोङो खावलायनाय जादों।